खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंहा ससियेल मिडियायाव बेबायदि बाथ्रा बुंफेरनाय जेबो एक्सपिरियेन्स गैया आरो आं बेबायदि नुजानोबो लुगैयामोन। नाथाय जोंनि जि बर'नि दा समस्या बिनि बेले बेजेखौ नुबाय थानानै आङो दिनै बुंनो गोसो जादों। दा सिगाङाव जोंनि गोबां बोसोरनिफ्रायनो आन्दलन खालामबोनायनि उनाव जि मोनसे जोंहा गोरोबथा जादोंमोन सुक्ति बिटिसि, बेयाव माखासे रिजार्भेशनखौ एसटि हिसाबै थिक खालामनाय जादोंमोन गोरोबथायाव। नाथाय बे एसटि रिजार्भेशननि सायाव जोंहा गोबां बेले बेजे गोबां माने गिनो गोनां जोंनि बर'नि हारिनि भबिसतआ नुजाथिदों। गोबां बर'फोरा एसटि सार्टिफिकेट लानानै जोंनि एसटि रिजार्भेशनखौ दखल खालामगासिनो दं। बे हिसाबै जों बर' हिसाबै बर'लेण्ड बिदों जेब्ला जोंनि फिउचारा जाहाथे भबिसतआव फैया, बे जि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि गोबां सम आन्दलन खालामना खस्थ' खालामबोनाय जि गोरोबथा जानो थांगासिनो दं, बे गोरोबथायाव जाहाथे बर'नि गोलाव समनि भबिसतखौ नायनानै गोरोबथाफोरखौ मोजाङै खालामो। एसटि रिजार्भेशननि जायगायाव बर' रिजार्भेशन जानांगौ, जाहाथे बर'नि अनगायै जोंनि सुबिदाखौ गुबुन बर'फोरा सेनो हाया। खारन बर'नि अनगायै रावबो ट्राइबेल बा रावबो एसटिफोरा जोंजों खस्थ' खालामफायाखै। आरो बेनि थाखायनो गोरोबथाखौ जायोब्ला गले गले बेबायदि जाहाथे गोरोन्थिया जाया। आरो बे गोरोबथानि उनाव जोंनि बर' समाजनि गासै गोबां समनिफ्राय सम होबोनानै खस्थ' खालामबोनाय दावहारु बिथांमोन, गोबां संगठनफोर अस्त्र लानानै हाग्रायाव थाबोनांनाय, जाहाथे बे गोरोबथानि उनाव जेबो जेंना जाया, बयनिबो थाखाय गोबाव समनि थाखाय जाहाथे सुख सान्ति जानानै थायो, बेखिनिखौ आं खावलायनानै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।